जाबाय जोंनि गुरुदेव कालिचरण ब्रह्मनि जोनोम सान बेखौ फ्राय भाग गुरुदेव कालिचरण ब्रह्मआ 1938 मायथाइयाव जेब्ला सोरगो जादोंमोन बे समनिफ्रायनो बेखौ फालिबोबाय थानाय जादों। जोनोमनिफ्राय माने जोनोम जानायनि उनावहाय 1938 मायथाइयाव बे बाबाया सोरगो जादों। बे समनिफ्रायनो जोङो बे बाबानि जोनोम सानखौ फालिबोबाय थादों। दिनैसिम बेसेबांथि जाखो फालिनाय? दिनैसिम 1938 निफ्राय फ्राय भाग 84 बोसोर जाबाय बेखौ फालिबोनाया। नाथाय बिनि जोनोम साना बिनि सिगाङावनो 1860 मायथाइयाव दा बेखौ हमोब्ला जा बे गुरुदेव कालिचरण ब्रह्मनि जोनोमा 160 बोसोर जाबाय। दुलाराय बर' हारिनिसिम दिनैनि गुरुदेव कालिचरण ब्रह्मनि जोनोम सानखौ लानानै मा मेसेज हरनो सानो? मेसेजआ बेनो जे गुरुदेव कालिचरण ब्रह्मआ जोंनि बर'नि गेजेराव सासे अबतारमोन होनना बुंजायो। सोरबा सोरबा बुंलायो अबतार नङा होननानै, नाथाय जोंनि साननायाव बिथाङा अबतारखौनो होननानै होनजायो। मानो होनना बुङोब्ला बिथाङा जेब्ला बर'आ गुबुन गुबुन धोरोमाव थांबायमोन, गुबुन गुबुन धोरोमाव थांनानै आरो गुबुन गुबुन धोरोम लाहैबायमोन आरो बर'फ्रा लासै जोबस्रांलांनानै लामा लाबायमोन। नाथाय बे समाव बिथाङा बर'खौ रैखा खालामफैनाय जादों। दा बेनिखायनो आसलते जोंनि ब्रह्म सिबियारिफ्राल' बेखौ फालियालासिनो गुबुन गुबुन जोंनि जेसेबां संगठन दं आरो जोंनि बर' माहारि जयैनो बिथांनि जोनोम सानखौ फालिनाया मोजां। जे गुबुनफ्रा मानो फालिनो बायो बे बाथ्राया ओरै जानो हागौ जे गुरुदेव कालिचरण ब्रह्मआ समाजारि, राजखान्थि, हारिमुवारि, राव, थुनलाइ जेखौबो मावनानै नाथाय बिथाङा धोरोमखौ लाफानायखाय जोंनि खायसे बर'फ्रा गाज्रि मोनो। नाथाय आं बेखौ बेबायदि बुंनो लुगैयो जे बिथाङा बेबायदि मावलांनायखौ बेबायदि साननो नाङा जे बर'फ्रा जे बिथाङा मोनफ्रोमबो आयदायाव मावनानै धोरोमखौ लाफानो थाखाय जोंनि खायसे बर'फ्रा गाज्रि मोनो। नाथाय बेखौ मोनथावा आसलते। ओंखायनो आं सानो जे बयबो बर'फ्रा बे गुरुदेव कालिचरण ब्रह्मनि जोनोम सानखौ फालिनांगौ। धोरोम सिबिनाय बिथिङाव लाइमोनफोरनिसिम बेनो जे दिनैनि लाइमोनानो गाबोननि हादोरगिरि जायो नालाय, हादोर खुंगिरि आरो लाइमोनफ्रानो भबिष्यत दङ। बेनिखायनो गुरुदेव कालिचरण ब्रह्मनि आदर्श, बिथांनि फोरोंलांनाय, बिथांनि जा बोसोन होलांनाय बेखौ आदर्श, बिथांनि फोरोंलांनाय, बिथांनि जा बोसोन होलांनाय बेखौ बे लाइमोनफ्रा जाहाथे बर'फोरनि गेजेराव फोसावलांबाय थायो। आं बेखौनो आं बिसास होनाय जाबाय। गोजोन्थों। दिनै जोंनिनो फुजिनां श्रीमद परमहंस गुरुदेव कालिचरण आफानि 163 बोसोरसालि जथुम्मा, बे बाबानि जिथु बोसोरसालि जथुम्मा जोनोम सान बेखौ जों प्रतिथि बोसोर फालिबोगासिनो दं। आरो गुरुआ जोंनि बर' ब्रह्म धर्मल' नङा, गथाय बिश्वनि जिबिफोरनि मोजांनि थाखाय जेरै शास्त्रआव बुंदों सर्ब जिबेर खुदा पिपासा निबारन जन गावथि, थिग बेबायदिनो बाबाया बे बिथिंखौ जों होलांदों। बेनिखायनो बे बेलायाव जों थाङोब्ला निस्सय जों मुलुगाव गोजोननायखौ मोनगोन आरो गोजोननाया फैगोन। बेखौ आं जेब्लाबो इसोरनिफ्राय बरसा खालामो। बेनिफ्राय जोंनि फुजिनां श्रीमद परमहंस गुरुदेव कालिचरण आफाया जों बर' माहारिनि गेजेराव नेवसिजानाय, मालायजों सहि सुवा खालामजानाय बेफोरनिफ्राय रैखा खालामहोदों। समाजारि, खान्थियारि, शिक्षा खान्थियारि आरो थुनलाइ खान्थियारिखौ गासैबो बाबाया जोङो मिथिना मोननायाव फोसाबबोदोंब्लाबो जों बारा बुंनाय जानाय नङा। बेनिखायनो जों दिनै गुरुनि सायाव जों जेब्लाबो बावगारलांनो हाया आरो गुरुखौ जों गुबुना जियानो साना मानो जोङो खिन्थु ब्रह्म सिबियारिफ्रा गुरुनि बोसोन, गुरुनि निति, गुरुनि अबदान बेखौ जों अराय फालिगोन होननानै आं सानना लायो। माने दुलाराय जोङो बे सुबुंफोरनोबो आं बेखौनो बुंहरनो लुबैदों दि जाहाथे परब्रह्म जिथु सैथोआ बयखौबो अनथों आरो बे अननायनि गेजेरजों जों जाहाथे गुरुनि जों बोसोनफोरखौ फालिलांनो हाथों। जेब्लाबो जों सुबुं माहारि जानानै साननैसो जों थांना थागोन ना, बे साननैसो थांना थानायाव जाहाथे सैथोनि बेबहारिक आरो पारमार्थिक खामानिखौ मावनो जों गोजोनै थांनो हाथों। आं बेखिनिखौनो रायजोफोरनि सायाव थुलुंगा हरो। नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों
सरकारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेयार पइन्टआव नोंथांमोना एसएससि, बैंक पिअ, बैंक क्लार्क, बैंक एसअ, इउपिएससि, एफएससि, डिफेन्स, रेलवे, स्टेट, स्टेट, इन्सुरेन्स, एएअ, एडिअ, एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरकारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव एमबिए आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेयार पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि जिडिनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा रड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020261333 9101536360 70020261333 9101536360